गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ एबसुनि सानै मावथिफोरखौ सा-5 दुथांफोरा गोफार देगारजों सुनानै गोब्राब जखम खालामदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय दख'रा एबसुनि बोसोनगिरि आकिता बसुमतारी आरो केसियार मिथिंगा दैमारिखौ दुथांफोरा गोफार देगारजों सुदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सिनाय मोनै सा-5 दुथांफोरा ड्राग्स जानानै बे खामानिखौ मावदों होननानै खौरां मोननाय जादों। जखम जानाय एबसुनि सानै सोद्रोमाखौ उदालगुरि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटीनि नेमकिया देहा फाहामसालियाव गोजौ सोलोंथाइनि थाखाय जखम जानाय बिथांमोनखौ दैथायहरनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बे सा-5 दुथांफोरनि मुंफोरखौ दायो मिथिनो मोननाय जादों। मनज दैमारि, गामिनि मुङा निस सनाय, निउटन बसुमतारी, बिनि गामियाबो निस सनाय, रमिय' दैमारि, सनाय पालेंगिनि, बिरदाव दैमारि, बिथोर सनायनि आरो करम बर' निस सनायनि बे सा-5 दुथांफोरानो एबसुनि सानै सोद्रोमाखौ गाग्लोबदों होननानै खौरां मोननाय जादों। दायो बे सा-5 दुथांफोरखौ हमनो हाबाय होननानै खौरां मोननाय जादों। मैया 10 फेब्रुवारि थामहिनबा बिटिसिनि 21थि गोरोबथा सान। बे सानखालिनो थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि बिटिसि गोरोबथाया जानानै थाङो। बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै बिटिसिनि दाब दाब जायगाफोराव बिपिएफ कमिटिनि मावख'फोराव गाजा गोमजायै बिटिसि गोरोबथा सानखौ फालिदों। बेबादिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय देबोरगावनि बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रियावबो बिटिसि गोरोबथा सानखौ लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारियाव बिटिसिनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लायो आरो हादरारि फिरफिलाखौ बिरहोयो। बेबादिनो बिथां हाग्रामा महिलारिया गहपुरसिम सिमा बारायनायखौ बरायदों आरो बिथाङा बुंबावदों दि बे बिटिआरनि सिमा बारायनायखौ आसामनि चिफ हिमन्त बिथाङा खालि एनाउन्समेन्टल' खालामनानै होग्रोदों। दाबो बे खामानिया आबुङै जाफुङाखै। आरो बिथाङा बुंबावदों दि बे बिटिआरनि एडमिनिस्ट्रेटिभआ उदालगुरियाव थानांगौ, सनितपुराव थानाङा होननानै डिमान्ड खालामदों। चिरां जिल्लायाव होस्रांनायखौ लानानै बिथाङा बुंदों दि चिराङाव हबेहाय दै दं, हबेहाय हाग्राबारि दं, बेखौ गुवाहाटीनि कर्टआ जेबो मिथिया। बेखौ जोंनि बिटिसिनि मानसियानो सोरबा सासे कमप्लेन होनायनि थाखायसो बे खामानिखौ हाइकर्टआ अर्डार होनायाव मावदों होननानै बिथां हाग्रामा महिलारिया बुङो। प्रमद बर' बिथाङा बुंदों दि बे अर्डारआ गोजौनिफ्रायसो फैखानाय, बिनिखायनो बे अर्डारखौ ना खालामनो हाया होननानै बुंनायाव बिथां हाग्रामा महिलारिया बुङोदि चिरां जिल्लायाव सोर मानसिफोरा हाग्रा सिफायनानै थानो लादों बेखौ गुवाहाटीनि हाइकर्ट बा जाजमेन्टआ मिथिया, बेखौ बिटिसि आरो चिरां जिल्ला खुंगिरिफोरासो मिथियो। थिग बिब्दिनो जायगानियानो कमप्लेन होनायनि थाखायसो हाइकर्टआ अर्डार होदों होनना हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावो। सिनाय मोनै दुथांफोरा सासे माइ बेपारिनिफ्राय नोगोद 2 लाख रां लुथिनानै लांदों। जाथाया जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि आवजार हाथायाव जादों, जेराव सिनाय मोनै दुथांफोरा सिलाइ देखायनानै फुंबिलिनि 5 रिंगासो समाव सासे माइ बेपारिनिफ्राय नोगोद 2 लाख रां लुथिनानै लांदों होननानै खौरां मोननाय जादों। रां लुथिनानै लांजानाय सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला साथाम दुथांफोरा पालसार बाइकजों फैनानै सिलाइ देखायना रांखौ लाना थांदों होननानै फोरमायना होयो। खर'आव हेलमेट गाननानै फैनायनि थाखाय आरो बाइकआवबो नाम्बार प्लेट गैयैनि थाखाय दुथांफोरखौ सिनायथिनो हानाय जायाखै होननानै खौरां मोननाय जादों। बे जाथायखौ खौरां मोननानै बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा फैनानै खबर लाफैयो आरो दुथांफोरखौ हमनानै थाबैनो साजा होनाय जागोन होननानै फोरमायना होबावो। बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। केस जानानै थानाय बारग' एनडिएफबिफोरनि सुस्रांजानाय फारिलाइखौ फोसावनानै होबाय। आरोबाव जायफोरनि केसआ थालांबावबाय बैफोरखौ थाबैनो सुस्रांनाय जागोन होननानै बिथां रनजित बसुमतारीया फोरमायना होबावो। बिटिसिनि गासै मोनब्रै जिल्लाफोराव गासै 263 केसनि थाखाय सुस्रांनो खामानिखौ मावनायनि उनाव दायो गासै 59था केसआ आन्डार प्रसेस जानानै थाबावबाय। नोंथांमोननो फारिलाइखौ स्क्रिनाव होनाय जागोन, नायनानै लादो। 1 नाम्बाराव दं क'क्राझाराव गासै केसनि 94थाया सुस्रांजाबाय आरो 2 केस आद्रा थाबावबाय। 2 नाम्बाराव दं चिराङाव गासै केसनि 50थाया सुस्रांजाबाय आरो 49था केसआ आद्रा थाबावबाय। 3 नाम्बाराव दङ
बाक्सायाव गासै केसनि 32था गासै केसआनो सुस्रांजाबाय। बाक्सायाव 32था केसल' दंखायोमोन, गासैबो सुस्रांजाबाय। आरो 4 नाम्बाराव दङ उदालगुरियाव गासै केसनि 24था केसआ सुस्रांजाबाय आरो 8था केसआ आद्रा थाबावबाय। प्रमद बर'नि खैसाराव जोबथेसालियाव थानांदों नामा दावराव देख्रेब नार्जारिया? बिसोरखौ मानि थाखाय जोबथेनाय जादों बेखौ सरकारा मिथिगौ होननानै प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायना होदों आरो बिथाङा बुंबावदों दि सानसेखालि प्रमद बर' आरो दावराव देख्रेब मोना हा-हु सम्पतिखौ लानानै मिटिं खालामदोंमोन। बेवहाय प्रमदखौ दावराव देख्रेब नार्जारिया गोबां सोंखारिदों आरो सोंखारि जानानै प्रमद बर'आ मिटिंनिफ्राय ओंखारलांदों। बेनि थांखियावनो दावराव देख्रेब नार्जारिखौ हमहोदों होननानै बयबो फोथायनो हादों होननानै प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायना होदों। काजलगावआव 79थि CWC आरो BPF दोलोनि मोनसे सावराय मेल खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिथां हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै फोरमायो दि BPF दोलोनि गासै सोद्रोमाफोरानो गोख्रों जानानै दं आरो फैगौ 2024नि बिसायख'थियाव देरहासारनो थाखाय गोख्रोङै खामानि मावगासिनो आरो BPFआ अरायबो रायजो राजाफोरखौ अनसायबाय थागोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावो। मैया PM नारेन्द्र मदिआ गंनै वन्दे भारत ट्रेनखौ बेखेवनानै होयो आरो बे गंनै ट्रेनआ मुम्बाइनिफ्राय खारगोन होननानै खौरां मोननाय जादों। बे गंनै वन्दे भारत ट्रेनआ मुम्बाइ आरो सलापुरनि गेजेराव सोलिगोन आरो गुबुन मोनसेया मुम्बाइनिफ्राय श्रीनगर शिरडीनि गेजेराव सोलिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे बेखेवनाय हाबाफारियाव PM नारेन्द्र मदि बिथाङा बुङो दि बेनो फार्स्ट टाइम खनसेनो गंनै ट्रेनखौ हगारनानै होनाया। बे गंनै ट्रेननि गेजेरजों जोंनि फोनांजाब राहाया आरो गोरलैसिन जाबावबाय होननानै PM नारेन्द्र मदि बिथाङा बुंबावो। आसाम सरकारा आसाम केन्सार केयार फाउन्डेसननि थाखाय 150 कौटि रां होबाय। लामानि जाब्रबथायाव सा 7 फरायसाफोरा जिउ खहा आरो सा 2आ गोब्राब जखम जादों। जाथाया जादों छत्तीसगढ़नि भानुप्रतापपुर करर होननाय गामिनि लामायाव। जाथाया जादोंमोन जेब्ला फरायसालि गखांनायनि उनाव फरायसा गथ'फोरा अट'आव गाखोनानै न'आव फैबाय थानाय समाव। बे समाव जोबोद गोख्रैयै फैनाय ट्राक गंसेया अट'खौ मोखांजों मोखां सौयो आरो अट'आ सौग्रावनानै गोजानाव खारफालाङो आरो लोगो लोगो बे जाथायाव जायगायावनो सा 5 फरायसा गथ'नि जिउ खहा जायो आरो गोब्राब जखम जानाय सा 4खौ फाहामसालियाव लांनाय जायो आरो बेनि उनावनो सा 2 फरायसाया थैबावो होननानै खौरां मोननाय जादों। राजस्थान पुलिसआ सासे मानसिखौ 1000 किल'ग्राम बेरफ्रुग्रा मुवाजों लोगोसे हमदों। हमजानाय मानसिखौ बाइसा महाल्लानि थागिबि राजेश मीना होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ बे बेरफ्रुग्रा मुवा लांनाय गारिखौबो सिज खालामबाय। PM नारेन्द्र मदिआ 12 फेब्रुआरि खालारखालि बेखेवनो गोनां दसा सनहा स्ट्रेट्स अफ द दिल्ली मुम्बाइ एक्सप्रेसवे बे बेखेवनाय हाबाफारियावनो बेरफ्रुहोनो थाखाय 1000 किल'ग्रामनि बेरफ्रुग्रा मुवाखौ लाबोनाय जादों होननानै पुलिसआ फोरमायना होयो। पुलिस मावथिआ फोरमायनाय बादिब्ला हमजानाय मानसि आरो गारिनिफ्राय इलेक्ट्रिक डेटनेटर्स, एक्सप्ल'जिभ सेल्स आरो कानेक्टिं वायार्स मोननो हादों। बेनिनो 360 एक्सप्ल'जिभ पेलेट्स, 65 डेटनेटर्स आरो 13 कानेक्टिं वायार्सखौ सिज खालामनाय जाबाय होननानै फोरमायना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालाम नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।